Stay up under there. Stay up. Zika. Ayo bulu ah. Ay, skap. Finish kiya janna gilai tha dile. Rodai mat jaye. Salah. Bari naik nina feeding juga ekdom raba-raba hanaiane god jayakai माने टिपिं खालामनाय होनना बुङो raba आथा फसरनायखौ ओमफ्राय दा खामानियानो खामानि ना दायो ओमफ्राय मुलि सारनानै दोनजोबबाय बारिया लांदां जानानै दं दायो नै साफा जाजोबबाय बै गय बारियावबो हाग्रा थैनायनि मुलि सारदों आरो सारबावनांगौ दङ नै बेहायबो दंबावो सारबावनो बिथिंबो बेखौनो हामफै जाजोब नायनो होनना फैदों जों दा माया सारनो दंबावोथ' आरो बैथिं ससेल'सो मुलिया थोजोबासै माने टाइमबो जाबायमोन हाजिरा लानानै सारदोंमोन आङो खननैल' टेपिं खालामनो मोन्दों मार्किं खालामजोबबाय थाब थाखाजोब्बाय स्पट दोखाजोब्बाय दा आरो बेहाय टेपिं खालामनांसिगोन दा हानांसिगोनलाय आरो गाबोन फुङाव सिखारनो बायो 5टा 4टाफोरावनो सिखारनानै हाफैनांगौ हरबा गुसुंना सानबा गोलाव उन्दुनो थोआ बालायलाङो फैनो होमबाबो हाफैनांसिगोन दायो उफाय गैला कन्टिनिउ हाफैनांसिगोन दामा बिराद दाम जादों दायो 200नि बारा दायो केजियावनो 20,000 कुइन्टेलाव 22,000नि बारा बावसो नैयावबो थैफ्रामजोबहांबाय नै लासैनो थैजोबगोन बियो लासैसो खामानि 15 दिननि उनावसो थैयो हाग्राया आरो सारफिनबावनांगौसो ओइथिं सारफिननांगोन मोजां जायाखै सारनाया नैबेयाव बिराद हाग्रा दंमोन रानजोबबाय ओमफ्राय बैहाय निउ प्लेन्टेसन खालामदों गोदान गायदों आरो रबार फुलि मोसौ हाबदोंना बोरमा हाबदों नायनि र' बारियाव मोसौफोर गाफायबो नांगौबाथाय बारिया माबाया रबार फुलिया गाज्रि जायोना बेखौनो नायनो होनना फैदों जों दा मा अबस्था जानानै दं कनिष्का खारबो Wow! Oh my god! हाग्रा बारियाव थाबायनो मोजां मोनदों ओरैबायदि सान्दुं नै सान्दुंजों माबायदि जालायलायखो बिलाइफ्रानो रानद्रब जालांबाय सैमा अखायाबो माला हाबावगोनथाय होननायसो जासिगोन रागाफ्रानो मा जालांबाय मानसिफ्रा एम्बुखौनो बस्थासे बुथारनानै फानो नालाय ब्रा ओंखायनो एम्बु गैयिनि थाखायनो एम्बुआ अखा लेंहरनो मोनला उफाय गैया दा नै सान्दुंजों रानखावजोबबाय बारिया नैबेफोरथ' मुलि सारनायसो हाग्राफ्रा खिन्थु नै रबार दंफां गायनायानो रानजोबबाय नै बिलाइयानो गैला मा जाबावनांगौ बिदिजों ओरैबायदि खरान आरोना दायो बोथोरा नैफोराव बिराद हाग्रामोन ओइ रनिष्का फुनो हागौलै बियो दंफांखौ एफा मोजां दंफां नै रानसावलाजोबबाय बाबा अखा खनसे हानाय मोनबा मोजां जागौमोन हायानो सिया अखा हाबाबो दाखालि खनसे ना माल' हादों अखायानो गोदोनि दिनावसो सैथो दंमोन एम्बुखौ हाबा होबानो अखाफ्रा हायोमोन खिन्थु दाखालि बावै गामिथिं एम्बुखौ हमनानै हाबा होनाय नुदां जों गामि खाथियावनो बेलेग गामियाव आरोना एम्बुखौ हमनानै हाबा होलायबाय थेवबो अखा हाबावाखै माने जोंनाव मानसिफ्रा माने सैथो फोथायनाय गैलायलायला नालाय बेनिखायनो एम्बुआबो दा अखा बारा लेंहराखै जाहैदों आरो एम्बुखौनो बुथार जायोबा अखा लेंहरग्राखौनो सोरबाथ' बेफार फालांगि खालामबावोसो माने बस्थासे गाहाम बुथारनानै जोलैखौनो फोजोबनो नागिरो हाथायाव फानहैयो सोरबा बायदिया मनासे गाहाम बुथारनानै जायो अब्लालाय जोंनो आबादनि थाखाय अखा लेंहरग्रा आरो मा थाबावनो एम्बुखौनो बुथारनानै जायोबा सोर लेंहरबावगोन नैबे हथिथिउ दाउ ना माथाय बेबो लेंहरो लेंहरनाया बे दाउ गाबनाया नैबे नै नै बिरथिंलाबायदों फिसानो नै सिनायहरा नैबे दाउआबो लेंहरो अखा
आंखौ होनदो दे मामा धनुषका दे धनुषका आंखौ होनदो दे दे आंखौ दे आव आव होनदो दे बाबु आव ओइ दाउसो होबाय थादों आंखौ एदावबाय थाया आङो बाबाय आं जाबाय थ' थाइजौ फिथाइ नायनोसै इयाव बारियाव दे आप होनदो दे आप जिखा ओइ बुनुआ सिखाव सिखाव होनलाय दे नै थाइजौआ नै मोनजोब्बाय आंना गोसोनाया बिहरदोंमोनलै थाइजौ हामफेयासो जाग्रोसिगोन नै लांना हैगोन होननानै नेगासिनो मोनदां बेखौ माने मोनजाफेराखैमोन आरो बे बिफांनि थाइजौखौ थाइनानै देग्लायसो थायखादों खननै जाबायदां देग्लायजों गैयामोनथ' आरो खोजोमा दङ खोजोमा बाहा जानोबा फैद' भिडिअ नायदोंबा खम लुगैसिगोन बिसोरो थाइजौखौ जि मोजां मोजांनो लोमगासिनो हामफेया आयौ मोनलायबावबायसो दां जादो नै आया थाइजौआ गरमाव सोरबा लांखुमा फैयोआनोलाय मानसि गैयियाव नुफ्लांबा खिन्थु आथिंखौ दानस'ना हरगोन आं माने गायनानै जानो आथिं गैयाना खायफा खैखा खालामोना खायफा मानसिफ्रा नैबेयावबो मुलि सारजोबनांगौ हाग्रा जाजोबना दंजोबो बारिया लांदां सारजोबनोसै र' मोसौ खायोना नङाबा बारिफ्राव खायफा गय गायनाय नुखानानैबो माने मोसौ हगारना होयो खायसे लागायजोबना होनांगौ बेहाय र' मुलि सारजोबनां नैबायदि लांदां लबार सिङावबो लांदां जाबाय दायो दे थांसै खाबावगोन नामा नोंलाय खानांलालै गोसोथोनायफ्रा जाफैनांगौ आंना ओरैनोबा थांसै जानायलाय इले मोनथांग्रा जाबाय दा जानायलाय गोदैदां एसे माबायदिथाय माबायदि एसे मार गोनांदां ना गोखै नोगोर माबा जागोन बे गोदै जागोन बियो मोनबा इदि गोखैया गोदै मोदोमलायदों आरोना नै जि मोजां मुस मुसनो नै बरियाखा धनुषकाया जानो नागिरलायथारदोंलै रदै माबायदि जायो जालाय जामारथारोथ' गस्लाया फैलानिसो जाबाय गस्लायानो ना गिदिरथार गोथाव जानो हामारदोंथ' आप होनबावदो दे आप होनदो दे आप होनद' थाइजौ गोखै खनसे टेस्ट खालामना नायनि र' आयै बानलुआबो बानलु माबासो खुदैयानो र' रादा गजोबखाबाय गोखैथार सयथिबो गोखैथार ना मामा अखा जाबावदों धनुषकाया होद जानला मामा गाइखेर गावो मोजांसो जि मार गोनां थाइजौआबो ना गोथाव जाखागोन खाजु लगायना जानो मोनबा गोथावसिन जागोन ब्रा